ओमफ्राय रावबो गैला नामा सासे लिंहरदो दे आं दुम्पावखौ लिंहरनि फन खालामनि आं हेलौ ओइ दुम्पाव फै जों पाबजि गेलेनो नागिरदों फै नोंबो फैहाय रोङाबाबो फोरोंगोन आं फै नै दानाबा अभार गोरोंखौसो लिंहरनो नागिरबायलै जायलै नाजुबदां सिख्लाफोरजों गेलेनो मोनबासो इन्टारेस्ट मोनो आंहाथ' ओइ नोंसोरसो गेलेनाय माने एकदम आं मा होनबावगोन आरो हेलौ आं दुम्पाव बयजोंबो अनजाथाव आं हले बारा गेलेनो रोङा दै आंखौ दाय हमखानाङाबो नोंसोरसो लिंहरदों आंखौ जेबो नङालै दुम्पाव खालिनो आंनि खिथुल' थाफादे दे नाजुबदां स्टार्ट होदो माखौ नायबाय थाखो होमबालाय मा लान्थं लुन्थं गोजाय मानसिफ्रा रावबो गस्ला गानाखै ओमफ्राय रावबो दलरबो थाया मोख्राफोर बायदि बारथिंलागासिनो ओइ चन्द्रा मा फुदुंलाबायनो हाय बेलाय आयु लाजियाबो दां इमट जेब्रा इमट मा इमट सिमट मिन्थिया आं उनाव फोरोंगोन नोंखौ खाथियाव लोगो मोनबा दे दुम्पाव आं बांसिन मोजां फोरोंनो रोंगोन आंनि खोथाखौ ला दुम्पाव आं हले बारा रोङा दै दा आंखौ रोङाबाथाय दाय हमखानो हाबो नोंसोरो मिथिबाय आंनि उनाव थाबाबानो जाबाय दे दुम्पाव दुम्पाव आंनि थाखाय मुलि मेडिसिन लाना होग्रा जाबानो जाबाय दे आंनि पार्सनेल नार्स जाबानो जाबाय ओइ सन्थला साला खाफाल जिला जाद्दा रोंबाय थानाङा गेम गेलेनायलाय गेले बेयाव एदावदों नामा आंखौ आंखौ एदावदों जाबायलै जाबाय बांद्राय दावराव खालामबाय थानालै सानै साथाम मानसिजों एसे दावरावना नोंसोर र' आं अलाव रायलायहरनि जालायबायना हाफां दा गाज्रि रायजाहरनो लुगैलायबाय दा गाज्रि रायजानो मोनबासो गोसोआ स्रां मोनो नामालै नों नाजुबदां सिरि थाथ' र' दे दुम्पाव जोंहा अलाव रायलायहरनि साहा फानलायनोसै नामा खेबसेनि बायदि हे और पे कोई है चाय ले लो चाय अंडा ले लो अंडा गरम समोसा और पे कोई है अरे कौन है बे ये सिला की जवानी ओ नुब्रियो खेलने आता है कि नहीं दुम्पाव जोंखौ नुब्रि होनहरबाय रायहरनि आं साला हम लोग को नुब्रि बोलने आ रहा है ना तुम लोगों को मिलो ना मैदान पे मिलो ऐसे मार के लाउटम पिता बना के एंटा पिता बना के अच्छे मारेगा ना तब समझ में आ जाएगा साला माइसे गोराव सोरावलाय नोंसोरो दैट ओंखारनोसैलां आथै बिसोरजों सोरबा रायजाबाय थागोन मालै नोंसोरो माखौ एसेबां नांलायनो लुगैयोलै नांलायाबा बिसोरजों सोरबा जेनना थागोन आंहा गावखौनो बि फालायनाय बायदि मोनलायलायो बिदिबाथाय गासिबो ज' था गावस्रा नाङा आरो हाफां खोनाबायना हारसिं थांग्रोनानै थैहोनाङा बेयाव रिभाइभ होनो खस्थ' जायो एनि मोनोबाथाय थैया गरम जाखायो आंना आंथ' फारा-फारि गावख्रुबजोबगोनहाय हायगोन ना बेसेबां हायो नोंसोर गावनो दे गासिबो सिलायफोरखौ गावबागाव नायगिरनानै लाखादो स्क्वाड मोनसे फैदों दै मोजाङै बहाय नाजिबदां ओइ थिंजाय दङ दे सिलायफोरखौल' मोजाङै नायगिरनानै लादो बाय आंनि अन आंखौ इसिबां रोङा सानथारदों नामा थां गावबागाव नायगिर थां आंखौ रोङा सानथारदोंना नै फान्दिगिलिया होखावथारनोसै गावनाया लांदां लुंदां रावबो गैया माथो सासेबो एनिमि गैया गावनोबो नै आंहा सिलायबो मोनाखै पिस्तल मोनबाय हामबायहाय बेजोंनो गावजोबगोन आलाय नैबे दुम्पावजों सोर बारग'बावनो गोजा पिस्तल मोनखाबाय आंहा ओइ दुम्पाव बिदि अपेन थानाङालै एनिमि गावलायगासिनो दङ बैथिंजाय दा नोंखौसो गावहरगोन मिथिबाय बहा नाजुबदां आं गावहैनोसै आंहा पिस्तल मोनखाबाय बहा दङ बे प्लेयार गानसोलै बेलेग सिलाय नागिरबाव आंनो प्लेयार गाना जाम्बि प्लेयार गानसोलै बहा खारलायखो आइ एनिमि गोनांजों मानो थांदों दुम्पाव एनिमिखौ गिनोबालाय मानोथो गेलेनो फैयोहाय आंहा गावहैनोसै ओइ हिनजावसाफोरजोंबा गेले मारालै दा नकआउटल' जालै थावा मोनदों माथो थावाजोंनो थांथांदों होजोबगोन र' सोर गावफैलाय एबार आंखौ थावा मोनखाबाय पिस्तल गोजा मोनखाबाय जाखाबाय दे दुम्पाव दाबो सिलाय मोनसेबो नागिरना लायाखै नों हाय सिलायखौ नागिरबा मोनला माथो नै टावाखौनो लाबाय आं बिनिखायनो ओमफ्राय नै गोजा पिस्तल आयु दुम्पाव प्लेयार गान मोनलायथारदों दे सिलायखौबो नागिरदो आयु मालाय नोंनासो गल प्लेट गोनांलाय सिलाया मोजांथार नोंनि सिलायखौसो फसायसोबाय आं आंनि फेभरेट गान बियो दिपि होनो दिपि नै सन्दरानिथिंजाय एनिमि दङनो थांनि आं नोंबो फै सिलायखौ नागिरग्रो दे एसे गिदिर न' गिदिंजोब्बाय थाबायजोब्बाय माथो सिलायखौनो मोना खरानो गिदिंसै आङो इमान गिदिर न' र' होमबाबो नागिरहैनि रिभाइभ होफैदोलै सोरबा सासे ओइ दुम्पाव रिभाइभ होफै मा जाखो थैबाय नामा नोङो आखैलै रिभाइभ होफै थांगौ चन्द्रा बहाय बोरैहाय एनिमिया बै सिगांनि बिल्डिं मोनसेयाव दङ गं नों मानसिया नोंबो गं ओमफ्राय आंखौ
रिभाइभ हो माबायदि होयोमोनलाय रिभाइभखौबा आंनि खिथुआव दांफै खिथुआव दांना होबानो रिभाइभ जागोन माहाय जोंथ'ला आंखौ खिथुआवसो दांनोदों बालाव रिभाइभ खालामला नोंखौ नांगौबा इनिमिखौनो गावहैनोसै आं माबायदि बे दुम्फाव रिभाइभ होआलासिनो इनिमिखौ गावनो थांबाय बेबो फ्लेयार गानजोंसो जारलालै बे दुम्फावजों नाजिब दां हाफां रिभाइभ होफैदोलै सोरो सासेयालाय दुम्फावा फ्लेयार गान लानानै इनिमिखौ गावनो थांबायलै मा जागोनलै फैलाय थांनि थुदो माखौथो नेबाय थाखो थाव गावहैनोसै